हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैयो आङो नोंथांमोननो थास' फिथंजों अमा बेदरजों संनायखौ दिन्थिनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम दायो नोंथांमोना आंनि बे मैगं संनायखौनो नायलांदो आरोना लोमजाबाय थादों गगा मोनदों गुजुदों बेनि थाखायनो भिडिअ ब्लग बानायनो हायाखैना लोगोफोर नै लोगोफोर थास' फिथंखौ आङो सुनानै लाखाबाय बेनिफ्राय नै दराखौबो जानानै लाखाबाय आरोना नै सामब्राम गुफुर दों बेनिफ्राय मस्ला दों बेयाव जिरा मस्ला आरो बे सामब्राम गोजा आरो फानलुबो देना लाखाबाय नै बेयाव दोङो आरो बोखारबाय थाला नै अमा बेदरा नै लोगोफोर थाव होबाय दायो थाव होबाय आरोना दायो आङो बारा एसां मोजां संनोबो रोङा जास्ट मा भिडिअ खालामगोन मा भिडिअ खालामा बिदिनो नोंथांमोननो थास' फिथंजों अमा बेदरजों संनायखौनो दिन्थिनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला जोबजासिम नायलांबाय थादो थावाबो दुंबाय आरोना दायो थावा दुंबाय आरोना आंहा नै बे सामब्राम गोजाखौ हरनोसै आङो नै हरबाय नोंथांमोना माबोरै सङो आं कमेन्टआव खोन्थाहरदो आंनि संनायजों नोंथांमोननि संनायजों मिलायाबो जानो हागौ गासैबो एखे सङा आरो बारा गोथावबो संनो रोङा दां आङो नोंथांमोना मोनजाफैब्लासो मिन्थिगोन आरोना गोथाव जायोना जाया संनो रोङोना रोङा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर नोंथांमोनाबो थास' फिथं अमा बेदर दायो नै सामब्रामा बाहाय खामबाय आरोना ओमफ्राय फानलुखौ होलायबाय नै फानलुखौ जा बुरजा होखादों आं होजोबखांबाथाय नै दायो सामब्राम गुफुरखौ हरलायनोसै आरो फानलुआ खामबायना नै लोगोफोर सामब्राम गुफुरखौ होबाय दायो ओमफ्राय संख्रिखौबो होखानोसै आरोना संख्रिखौबो होखाबाय नै ओमफ्राय हालदै होथ'वा आङो अमा बेदरखौ होगोन बेदरखौ होग्रोबाय आं दायो हालदै होथ'वा आरोना दसे जबहोगोन दायो खोबनानै दोनसै नै दायो बेदरा रोजा मोजां जाबाय आरोना आंहा ओमफ्राय आं दायो हालदै होनोसै हालदै ओमफ्राय मस्लाबो होगोन नै हालदैखौ आं दासो होदों
लोगोफोर आंहा दायो मैगङा मोनबाय आरोना नोंथांमोननो आङो जानायखौ दिन्थिबाय थाला स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहर आरो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय।